friends, good morning. Nebeko सिनायदोंना नैबे vegetable को बेको कुंद्रुबो होनो कुंद्रिबो होनो आइवी गार्ड होनो ओमफ्राय बियो डायबिटिस मेनेजमेन्टआव बिराद मोजां ब्लाड शुगार लेभेलखौ कंट्रोल खालामो बेखौ एवनानैबो जाजायो मिक्स भेजिटेबलबो जाजायो खायसे मसाला सोनानैबो बेखौ ओंख्रि सङो नर्थ इन्डियाफ्राव आरो लोगोसे बेखौ स्टिर फ्राई खालामनानै बा पिकल बानायनानैबो जायो बियो एसे खैसिब खैसिब ओमफ्राय बियो जोंनि देहानि थाखाय गोबां हेल्थ बेनिफिट्स होयो बियो ब्लाड शुगार कंट्रोल खालामनायाव बिराद मोजां लोगोसे बियो हार्ट हेल्थनि थाखाय मोजां मानोना बियो कोलेस्ट्रल खमायनायाव हेल्प खालामो वेट मेनेजमेन्टआव मोजां मानोना केल'रिजआ बेहाय बिराद खम ओमफ्राय लोगोसे बियो डाइजेशनाव हेल्प खालामो मानोना बाहाय गोबां फाइबार दङ ओमफ्राय लोगोसे बाहाय गोबां एन्टि अक्सिडेन्ट दङ भिटामिन्स दङ भिटामिन सी मोननो थाङो भिटामिन बी मोननो थाङो बिटा केर'टिन होननाय दङ बाहाय ओमफ्राय लोगोसे बाहाय केलसियाम आयरन ओमफ्राय पटेशियाम बेफोरखौबो मोननो थाङो ओमफ्राय बियो आस्थमायावबो मोजां खामानि होयो थ' बियो बिराद मोजां मोनसे भेजिटेबल ओमफ्राय आंबो बेखौ जानाया स्टार्ट खालामनाया बारा गोबाव जायाखै थ' नोंथांमोनाबो जाजायो बेखौ दिनैनि थाखाय बेनो थेंक इउ